बर'नि सावथुन मुलुगनि महरगिरि मुंदांखा इउटुबार गेमस्रि दैमारिया दहाय बर'नि सावथुन मुलुगनि फेस्ला महरगिरि फैलाजे बरगयारिया दहाय साननि 3 रिंगायाव क'क्राझारनिफ्राय सोरबाफोर एसे मोसानोबा मोसादो लानाबो गोसोफ्रा एसे मोजां मोननायनि आरोखि जेबो नङा गाराबो जालाय लांलालै मा जाबावनोथाय देहाखौ गोख्रोङै लाखिनांगौ जों मा खनसेल' बेनिखायनो जोङो What the fuck does scare me? What the last time the people want the fuck want to get that strong? Nay mamba zalai bai. Nay mamba zalai bai. Jana bana ma de bitti jana bai ne lai wa lai ma de. Atau kita suruh mana kita kalam angkulan, दैसिम दाव जागोन आं थारमाने हास्लाबियाव एसे रादाब फरायनो सानबाय रायजोफ्रा सोरबा गोरोन्थि साननो हागौ रादाब फरायनोसै ना रायजोफोर एसे आं लिरनानैसो लाबोदों गोसोआव गैला नालाय रादाब फरायदों देनसुं खाम्फाया डिमाकुसि हालामनि मबाइल टावारनि थाखाय गोबां गय बिफाङाव बाहा लानाय जे जलंगि दाउफोरा खमायलांजोबबाय होननानै डिमाकुसि हालामनि मेलेमजिबि सुबुंफ्रा फोरमायनाय बादिब्ला जे जलंगि दाउसेनफ्रा थाइलेन्ड भियेटनाम आरो मालयेशिया हादरफ्राव थांफ्रामजोबबाय बे थांनायनि थाखायनो दाउथु दाउस्रि सखा दाउलुर दाउसेनफ्रा दुखु मोनना एसे बोसोर बैसोनि सासे सिख्लाखौ मेगन थिफायनायनि थाखाय रायजोफ्रा मानजियो जें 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 क'क्राझार जिल्लानि धनिराम ब्रह्मआ गावनि न'नि उसुं खाथियाव खुसेंग्रा जावनायाव 25 मिटारनि खानाय गोलाव मोनो आरो बे खानायखौ मोनायाव उन्दुनाय समाव गोसोखांनानै बिसनायाव हासुब्ला बायो जें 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 बर'नि सावथुन मुलुगनि महरगिरि मुंदांखा इउटुबार गेमस्रि दैमारिया दहाय सोरांसि उखुम मुदायाव फारेव जरा बानाय सिमां नुयो आरो फारेव जोलाया गेमस्रि दैमारि न'निफ्राय सोनाबहा बिरलाङो बे सिमां नुनायखौ गेमस्रि दैमारिया बिमा आरो गावनि गोरबोनि अनसुला बिबौनो फोरमायनायाव बिबौआ बुङोदि बियो जुलिनि इसारा होननानै जें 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 बिबौनि बिब्दि बुंनायाव मिनिखैरो मिनिनानै गेमस्रि दैमारिनि खावलाया थोरफो थांलायो आरो जुलिया थाब जाथोंसै होननानै गेमस्रि दैमारिखौ बिबौआ बोर सारस्रिनानै होयो जें जें जें
तामुलपुर थानानि सिगाङाव थानाय दारांगा SBIनि ATMआव दादुरा बर'आ सासे 65 बोसोर बैसोनि हिनजावखौ थाफ्लियाव खेबनायाव दुंहाव थासारि सोमजिदों। जें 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 थाफ्लियाव खेबनाय दादुरा बर'खौ गोबां CBI, NIA आरो पुलिस, आर्मी, BSFफोरा हमनो नागिरगासिनो दङ आरो बिथांखौ खिन्थानो हायोब्ला नोगोद 1,50,00,000 रां बान्था होनाय जागोन होननानै खोथा होयो भारत सरकारा। बर'नि सावथुन मुलुगनि फेस्ला फावगिरि बिथां मेन्डेला ब्रह्मआ हराव गिलुबालु सिमां नुयो। बे सिमाङाव WWE आव बुलाय खुबग्रा ग्रेट खालि ब्रक लेसनार, जन सेना मोनजों गिलुबालु बुलाय खुबनानै आन्डारटेकारखौ आथिं आखाइ सिफायजोबो। इउक्रेन आरो रासियाजों दावहा जानायाव मोननै हादरावबो गोबां खहा जादों। इउक्रेन हादरनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ आरो गोबां पुलिसफोरखौ रासियान आर्मिया बुथारनायनि थाखाय बुहुमनि मोनफ्रोमबो हादरनि सुबुं माहारिजों लोगोसे जिब जुनारफ्राबो दुखु मोननाय फोरमायदों। जें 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 जायासै ना हरा। उदालगुरि जिल्लानि बेरग' बसुमतारिया दाउदै, आलु सब, पकौड़ी, चाउमिन, मम' जानानै सोदोब गैयै गेसाव मोनामब्रुं खिफिनानै होनायनि जाहोनाव न'निफ्राय 500 मिटार गेसाव गाज्रि मोनामनायखौ सैनो हायैनि जाहोनाव बिसि अनाथि बसुमतारिया रागाजों खोस्लिजों खाफालाव बुनानै होनायाव बेरग' बसुमतारिया 5 मिनिट थैहाबनानै थांखांफिनो। अनाथि बसुमतारिया गोख्रों रावजों बेरग' बसुमतारिखौ बुङोदि इयुनाव बेबायदि गेसाव खिफियोब्ला आं नोंखौ फाथैलाय बिसिगोन होननानै। जें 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 आंखौ मानो बिब्दि बुंबाय थायो, आंखौ मानो रागा जोंबायो, अनजालि नों आंखौ दाबो राना। बर'नि सावथुन मुलुगनि फेस्ला महरगिरि फैलाजे बरग'यारिया दहाय साननि 3 रिंगायाव क'क्राझारनिफ्राय फैनानै न'आव मेंनाय मोननानै दसे उन्दुनान गोलांनायावनो केट्रिना केफजों गोथार जुलि जानाय सिमां नुयो। जें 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 आरो बे जुलियाव गोबां बलिउडनि आर्टिस्टफोरा मोजां मोजां दाम गोसानि मुवाफोर जोथोब होफैनायाव फैलाजे बरग'यारिया जोबोद रंजानाय मोनो। अक्षय कुमार, ट्विंकल खन्ना मोनाबो रेंज रभार कार जोथोब होफैयो आरो प्रियंका चोप्रा, अमिताभ बच्चन, जन आब्राहाम मोनाबो लोगो नांनानै जयै गंसे हेलिकप्टार दान होफैयो। बे सिमांखौ नुनानै बिथाङा दसेनि उनावनो सौखिनिफ्राय हराव जलदब गोलैनानै दाउखा खामफ्लाय बेमार जायो। बिथांनि देहाखौ फाहामनो थाखाय गुवाहाटीनि इन्टारनेशनेल देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। जें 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 बालायलांबाय आं गावनालाय आंजोंलाय रायज्लायलायथारा, मिनिनानै मिनिलांबाय नों, नायख्लेंनानै ब्लद थांबाय नों। बालायलांबाय आं गावनालाय आंजोंलाय रायज्लायलायथारा।
मानो बिदि खालामो नों अनजालि सना मानो नोङो आंजोंलाय रायज्लायलायथारा बालायलांबाय आं गावनालाय आंजोंलाय रायज्लायलायथारा बालायलांबाय आं गावनालाय आंजोंलाय रायज्लायलायथारा मानो बिब्दि खालामो नों अनजालि सना मानो नोङो आंजोंलाय रायज्लायलायथारा बालायलांबाय आं बै गोदो माबाया गरेस्वरा बे रङियानिफ्राय ओरै तेजपुर थांग्रा ट्रेना 1850 मायथाइयाव ट्रेन साइटिंआ जादोंमोन जाहैदों आरोखि 1850 मायथाइयाव जाखांनायनि उनाव बांग्रिं मावनायनि जाहोनाव 1855 मायथाइयावसो ट्रेना ओरै खारदों बै समाव गरेस्वर थावना गुदलि बाजार बर' आइजोफ्रा माने फिथा माबा एम्फौ फिथोब माबा बे थास' आथिं माबा माबि फानलाबायो ट्रेना फार्स्ट टाइम खारजेननायाव ओरै खारै फैबा गुदलि बाजार जाफुनायाव फैदों जाहैबाय आरोखि जाफुनायाव फैनानै एकदम रायजो राजाफ्रा एकदम गोलाव मा बुस्थु फैदोंना खारद्लाजोब्बाय ओरैहाय सानजाहा खारद्लाजोब्बायनि जाहोनाव एकदम सासे दिल्ली मुम्बाइ थांग्रा दंमोन आरो दिल्ली मुम्बाइ थांग्राया बुंबाय जाम्बाफोर मानो खारदों नोंसोरलाय होननानै जाम्बासो होनदों नोङो बे गोलावै खारनायसो गुवारै खारोबा जों थैजोबामोन ओरै जाहैबाय गोलावै खारनायखायसो